हमो माने नोङो गुबुननि भिडिअखौ इउज खालामखांखाबाय बे बेलेगा गावनि चेनेलाव हगारखांखाबाय नों बेखौनो डाउनलड खालामनानै नोंनि चेनेलाव रिइउज माने नोङो आपल'ड होफिनबावोबा सेकेन्ड बार आपल'ड होफिनबावोबा बेखौ इउटुबा मनिटाइज खालामा। साबस्क्राइब खालामनानै ला डिबि टेक्निकेल इउटुब चेनेलखौ आरो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौ अल होनानै ला। खुलुमबाय, नोंथांमोना दायो नायगासिनो दं डिबि टेक्निकेल इउटुब चेनेल। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिया नङा मिथिखाबाय जानांसिगौ जोङो मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोन। थ' नोंथांमोन गोबां मानसिफ्रानो इउटुब चेनेल खुलिबाय आरो गोबांनियानो मनिटाइज खालामनानै मनिटाइज जानानै गोबां फैसा आर्निंबो खालामबाय आरो जायफोरा दासिमबो मनिटाइज खालामनो हायाखै एबा इउटुबनि रुल्स बायदियै 1K साबस्क्राइबार 4000 वाट्स आवारखौ कमप्लिट खालामनो हायाखै दासिमबो बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर इम्परटेन्ट। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लासो बुजिगोन। लोगोफोर जोंहा इउटुबनि रुल्स बायदियै 12 मान्थनि गेजेराव जोङो 1000 जन फलोवार्स माने 1000 जन मानसिफ्रा साबस्क्राइब खालामनांगौ नोंनि चेनेलखौ। 1000 जन मानसिफ्रा साबस्क्राइब खालामबासो आरो मानसिफोर नायनाय मिनिट टाइमा भिउसा नोंनिया 4000 घन्टा जानांगोन। 4000 घन्टा जायोब्लासो नोंहा मनिटाइजनि थाखाय इलिजिबल जायो माने मनिटाइजनि थाखाय नोङो एप्लाइ खालामनो हायो। मनिटाइज एप्लाइ खालामनायनि जाहोनानो जाहैबाय मनिटाइज एप्लाइ खालामोब्ला नोंथाङा इउटुबनिफ्राय फैसा खामायनो हायो आरोना इउटुबनिफ्राय आर्निं खालामनो हायो। दा बिनिनो मोनसे बिग आपडेट फैदों। बे बिग आपडेटआनो जाहैबाय जायफोरना मनिटाइज जाखानाय चेनेल बिथांमोनहा 12 मान्थनि गेजेराव जेब्लानाखि नोङो बोसोरसेयाव खैथा भिडिअ होयो नोंनि खोथा, माब्लाबा नोंनि भिउसा डाउनबो जानो हागौ माब्लाबा बाराबो जानो हागौ। नोंनि भिउसा माब्लाबा समाव 100बो थांनो हागौ, 100ल'बो थांनो हागौ, माब्लाबा 700, माब्लाबा 5K, माब्लाबा 1L, माब्लाबा 2L, माब्लाबा 1 मिलियनबो थांनो हागौ, 2 मिलियनबो थांनो हागौ। दा बिनि गेजेराव नोंनि इउटुब चेनेला 12 मासनि गेजेराव आरोना बोसोरसेनि आन्डार नोङो 4000 वाट्स आवारखौ कन्टिनिउ लाखिबाय थानांगोन लोगोफोर। बेनो बिग आपडेट। कन्टिनिउ लाखिबाय थानांगोन नोङो 4000 घन्टा वाट्स आवारखौ मानसिफोर नायनायखौ टाइमखौ 4000 घन्टा बोसोरसेनि गेजेराव लाखिबाय थानांगोन। नङाब्लाथाय नोंनि बोसोरसेनि गेजेराव नोङो 4000 घन्टाखौ एक्टिभ खालामबाय थानो हायाबाथाय नोंनि मनिटाइज जाखानाय चेनेलब्लाबो डिसेबल जागोन, नोंनि डिमनिटाइजेसन जागोन आरोना नोंनि चेनेला। डिमनिटाइजेसन जायोब्ला नों मा खालामनांगोन? एफिल भिडिअ खालामनो फिननो गोनां जायो। एफिल भिडिअ बानायनायावबो नोंनि चेनेला मनिटाइज जागोन ना जाया गोबां माने साननो गोनां बाथ्रा। बिनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो भिडिअफोरखौ बानायबाय था मोजां कन्टेन्ट बानायनो नाजा जाहाथे भिउवार्सफोरा साबस्क्राइबारफोरा मोजां मोनो। बिनि थाखायनो आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि, जायफोरा दायो इउटुबाव गोदान फैदों नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथियाबो जानो हागौ। गोबाङानो आङो इउटुबार जानोसै, आङो दिनै इउटुब चेनेल खुलिबाय, गुबुननि भिडिअखौ डाउनलड खालामनानै आंनि चेनेलाव हगारनानै भिउस लानोसै बिदि सानदों गोबाङानो। बे इम्पसिबोल लोगोफोर। जायफोरा बिदि सानदों नोंथांमोना गुबुननि भिडिअखौ डाउनलड खालामनानै नोंनि भिडिअआव होयोब्ला बै डाउनलड खालामजाग्रा मानसियाथ' जेबो साननाय नङा सोरबाया, खिन्थु इउटुबा बेखौ रिइउज कन्टेन्ट हमो माने नोङो गुबुननि भिडिअखौ इउज खालामखांखाबाय बे बेलेगा गावनि चेनेलाव हगारखांखाबाय, नों बेखौनो डाउनलड खालामनानै नोंनि चेनेलाव रिइउज माने नोङो आपल'ड होफिनबावोबा सेकेन्ड बार आपल'ड होफिनबावोबा बेखौ इउटुबा मनिटाइज खालामा। माने नोंहा मनिटाइज एप्लाइ खालामनाय समाव प्रब्लेम जायो, बिनि थाखायनो मनिटाइजआ डिसेबल जाना फैयो। बे खोथाखौ गोसोआव लाखि। जायफोरा दासिमबो मनिटाइज जायाखै नोंथांमोनहा मनिटाइजनि थाखाय नेक्स्ट टाइमाव एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बे खोथाखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनो आरो लोगोफोर बिग आपडेटआ, जायफोरा मनिटाइज जाखानाय, जायफोरा फैसा आर्निं खालामगासिनो दङ नोंथांमोना 4000 घन्टा वाट्स आवारखौ एक्टिभ लाखिबाय थानांगोन, मोजां भिउस फैहोनो नाजाबाय थानांगोन, मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो नाजानांगोन, होमबासो भिउसाबो एक्टिभ थाबाय थागोन, साबस्क्राइबारफोरा मोजां मोनगोन। दा आंनि चेनेलखौ गोबाङानो साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोना
बे आंनि DB टेक्निकेल YouTube चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबां सोलोंनो मोनगोन। जायफोरा मिथिनो गोनां दङ, माबाफोर मिथिनो गोनां दंब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर। नोंथांमोना आं निस्सय आंनि रोंनाय सिबांखौ आंनि एक्सपिरियेन्स मोनबोनायफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन, नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। आंनिया दाखालि मोनसे आङो थाम्बनेल बानायनायनि भिडिअ होदोंमोन, बेहाय एसे मिस्टेक जादों। बिनि थाखाय आं निमाहा बियो लोगोफोरनिसिम। मानो होनना बुङोब्ला बेहाय स्क्रिन रेकर्ड खालामदोंमोन आं, स्क्रिन रेकर्डा माने नुजायाखै। बेहाय मानसिफ्रा गोबाङानो कुइसन खालामदों आंनियाव। आंबो सानदोंमोन स्क्रिन रेकर्डा जादोंमोन खोमा, खिन्थु स्क्रिन रेकर्डा जादोंमोन, बाट माने भिडिअआ रेकर्ड जायाखै आरोना। बेहाय किसुमान किसुमान एप्सफोरा प्राइभेसि लक खालामनाय थायो, बिनि थाखायनो नुजाया। बिनिखायनो आं दायो मोनसे मबाइल लाबावनो नागिरदों, गंसे मबाइल लाबावनांगोन आङो नोंथांमोननो फोरोंनो थाखाय आरोना। उनाव नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनबाय थायोब्ला थाबैनो लानो हागोन होननानै आं आसा खालामो। दा नोंथांमोना बेनो आरो, जायफोरा आंनि चेनेलखौ दिनैसिम गोदान नायदों साबस्क्राइब खालामनानै लादो DB टेक्निकेल YouTube चेनेलखौ। आङो आरो फिन खनसे बुंबावबाय। बेनिफ्राय जायफोरा गोदान चेनेल खुलिदों, गावनि रियेल कन्टेन्ट आपल'ड खालामबाय थानो नाजादो। मालायनि चेनेलनि भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै गावनियाव बांद्राय हगारबाय दाथा। कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैयो। कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकनि बागै नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो, गोबाङानो मिथियोबो जानो हागौ। कमिउनिटि गाइडलाइन्सआ जाहैबाय नोङो इउटुबनि किसुमान रुल्सखौ फल' खालामाबाथाय इउटुबा नोंखौ वार्निं हरगोरो स्ट्राइक हरनायनि सिगां। बे वार्निंआ एक्टिभ जानानै थाबाय थायो। जुदि नोङो भुल मावबाथाय बेहाय माने स्ट्राइक हरो। नोङो माने कमिउनिटि गाइडलाइन्सखौ फल' खालामाखै होननानै इउटुबा स्ट्राइक हरो। बे स्ट्राइकखौ जानला मोनला बोखारनो हाया। आरो स्ट्राइक मोनथाम जुदि नोंनि चेनेलाव स्ट्राइक फैयोबाथाय नोंनि चेनेला टार्मिनेट जायो। बेनिखायनो माखासे इउटुबनि रुल्सफोरखौ मानिनानै सोलिब्लानो जाबाय। आरो जायफोरा इउटुब चेनेल खुलिबाय, गावनि जिमेल आइडिजों, गावनि चेनेल थानाय जिमेल आइडिजों बेखौ गावनि भिडिअखौ नायनाङा, गुबुन जिमेल आइडि खुलिनानै नायब्लानो जाबाय। नङाबा मनिटाइज जायैनि सिगाङाव नायनो हागोन, मनिटाइज जानायनि उनाव नायनाङा, नङाबा नोंनि चेनेला डिमनिटाइज जागोन। बे खोथाखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। थ' बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ गोबाङानो मोजां मोनदों जानांगौ। मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो, आरो बेजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो। आरो नोंनि लोगोफोरनो, नोंथांमोना जिखौ रोङाखै आरो नोंनि लोगोफ्रा जिखौ रोंदों, नोंनि लोगोफोरनिफ्रायबो सोंनानै ला, जायफोरा मिथियो। आरो जायफोरा मिथियाखै बे भिडिअखौ नायनानै एसे रोंथोंसै, शेयार खालामना होदो। आरो नोंथांमोना माबाफोर कमेन्ट खालामनो गोनां दंबावोब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय हाजासे आङो टेक्निकेलनि नोंथांमोन रोङैखौ आङो फोरमायनो नाजागोन। जेब्लासिम आङो टेक्निकेल चेनेलाव दङ, नोंथांमोननि सापर्ट अननाय मोनोब्ला आं बिदिनो थाबैनो आङो भिडिअ लाबोबाय थागोन। दा आङो गोबां भिडिअ बानायनो गोनां जादों। आंना चेनेला 4 जानानै दङ। 4यावबो आं कन्टिनिउ भिडिअ होनो हायाखै। 2 चेनेलावल' आङो कन्टिनिउ भिडिअ होनो हाबाय थादों। बेराफारसेथिं आंहा खामानिबो जागासिनो दङ, गायनाय फुनायबो मुखुब। दा खोथियाबो फोनांगौ जायो, मालाबा आलिबो दाननांगौ जायो, हालेवनांगौबो जायो। बिनि थाखायनो आं लोगोफोर कन्टिनिउ भिडिअ होबाय थानो हायाखै। ब्लगफोराथ' ओरैनो बानायलाबायबानो जायो नालाय, बेफोरबायदि कन्टेन्टफोराथ' एसे टपिक नायनानै बानायनो गोनां जायो। बिनिखायनो आङो एसे लेटै फैनाय जादों। बिनि थाखाय आं निमाहा बियो लोगोफोरनिसिम। दा बेनोसै, आं इउटुबनि फारसे मा आपडेट मोनो नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन। आरो बेजों लोगोसे गोबां दङ इउटुबनि भिडिअ बानायनांगौआ, जिनाखि टेक्निकेल नैबे चेनेलाव आंहा भिडिअ बानायनांगौ गोबां दङ। दा आं टाइम मथे लाबोनो हायाखै, नोंथांमोननि थाखाय आं निमाहा बिखायो बेखौ सिगाङावनो। आं टाइम मोनबानो लाबोबाय थागोन। नोंथांमोना जि भिडिअ गोनांथि जायो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। आं कमेन्टनि गेजेरजों पिकआप खालामनानै नोंथांमोननो मा सोलोंनो गोसो दं बिनि फारसे आं भिडिअ लाबोगोन। थ' बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। पिस आउट।